दिनै 30 जुलाइ 2020 दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमब्ला बसुमतारी बिथांनि मुंख्लं सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा एन्टि टेररिज्म डे हिसाबै फालिबोनाय जादों। मानो होनब्ला बर' हारिनि जाय जोहोलाव बिथांमोनखौ उदखारि बिथांमोना खास्रि बिस्रि बुथारनाय जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोमब्ला बसुमतारीखौ बुथारखांनायनि उननिफ्रायनो बर' समाजाव मोनसे हाथियार गैयै समाज हिसाबै गायसननो थाखाय नाजाबोदों। बर' समाजाव उदखारि बेरेखा हिसाबै गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। बर' हारिनि गेजेरावनिफ्राय हाथियारखौ फोजोबस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा समाजनि गेजेराव सारा नर्थ इस्ट आरो इन्डियानि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोदों। दा बेखायनो दिनै सोमब्ला बसुमतारीनि मुंख्लं सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो एन्टि टेररिज्म डे हिसाबै फालिबोबाय थादों। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम थायो आरो बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि गायसननो थाखाय मोनसे बे नोजोरजों बर' हारिनि गेजेराव बै समनिफ्राय गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव नासयलायनाय बेनिफ्राय उदां मोननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनि जि आन्दलन संग्राम बेजों लोब्बा लाखिनानै बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनायाव बर' हारिनि गेजेराव बे रोखोमनि जाथायफोरखौ जाहाथे जाया बेनिनो मोनसे एग्जाम्पल हिसाबै सिम्बल हिसाबै मुंख्लं सोमब्ला बसुमतारीखौ बिनि थैनाय सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिबोबाय थादों। आरो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोंनि जिल्लानि मावख' जोहोलाव बालिराम बर' हाउसआव जोङो बिथांनि मुसुखायाव बिबार बावबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ हाफ मार्च खालामनानै दिनै एन्टि टेररिज्म डेखौ जोङो फालिदों। जाहोना जाबाय दिनै मुलुगनां मोनसे COVID-19नि जा साग्लोबसारनाय बेखौ जोङो बिनि जि मानिनांगौ हिसाबै जोङो फिसायै लेबै गोबां सुबुंनि जथुम जायालासेनो जोङो जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै जिल्लानि मावखुलियाव जोङो खुंबाय। आरो लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गं 22था दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावबा गावनि मावख'आव दिनै मुंख्लं सोमब्ला बसुमतारीनि जा उदखारि बेरेखा सान बेखौ लानानै दिनै गावबा गावनि दख'रानि मावखुलियाव हाबाफारिखौ खुंदों। दा बेनि गेजेरजोंनो आङो जिल्लानि आफादगिरि हिसाबै गासै बर' माहारिखौ खावलायनो सानदों फैबाय थानाय समाव बर' हारिखौ मोजाङै खौसेयै जुदियै गेरेमसा हारि हिसाबै गायसननोब्ला जोंनि समाजाव बे रोखोमनि गावजों गाव नायस'लायनाय गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव बे रोखोमनि एना एनि साननाय बेफोर गासैखौबो गारनानै जोङो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ गोलाव सम 1000 बोसोरसिम लांबाय थानायनि जि खामानि मावनांगौब्ला जोङो जयै जों बयबो खामानि मावनि बर' हारिखौ दानो थाखाय जोङो मोजां मोनसे लामाखौ आवगायनानै थांनि आखाइजों आखाइ हमनानै जों खामानि मावनानै समाजनि दानायनि जा खामानि लामाफोर दं जेरै सोलोंथाइ फारसे जों खामानि मावनि समाज फोसाबनाय फारसे जों खामानि मावनि जोंनि जौ जुवा बेफोर बेरेखा जों बेखौ जों खालामनि जोंनि समाजाव थानाय बायदिसिना खोमसि फोथायनाय गुबुंले साननाय बेफोरखौ जों होखारनि गैया खालामनि अब्लाना जोङो जोंनि समाजाव फैबाय थानाय 1000 बोसोरसिम जि मावनां थांखिफोर बेखौ मावनानै लायोब्ला जोंनि समाजखौ जों गेरेमसा खालामनो हागोन। फारफ्रोमबो बिथिङाव जेरै थांना थानो थाखाय जोंनो रांखान्थियारि जों बिथिंखौ गोजौ खालामनो थाखायनो जोङो खामानि मावनांगोन। दा बेखौ रांखान्थियारि बिथिंखौ गोजौ खालामनो थाखायब्ला जोंनि जा आबादनि बिथा बै आबादनि बिथाखौबो जोङो मोजां रोखोमै जिखिनि फैबाय थानाय समाव दिनै डिमान्ड जाबोदों जे एग्रि इन्टारप्रिनियर बे एग्रि इन्टारप्रिनियरखौ जोङो आखाइ हमलायनानै जों फोरोंलायनि
जों समाजाव खौसे खामानि मावनि जोंनि समाजखौ जिहेतुके हिंसा गैयै मोनसे समाज हिसाबै गायसननि आरो बेफोरनि खामानि मावलांनो थाखाय आङो गासै जिल्लानि बर' रायजो आरो बे जिल्लायाव थानाय गासै गुबुन गुबुन हारि माहारि जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे खौसे अनलायनाय बे हान्थि सम्प्रितिखौ जाहाथे बजायनानै लाखिनानै जोङो खामानि मावलाङो अब्लानो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ गेरेमसा महर हिसाबै जों गायसननो हागोन।